लोगोफोर नै आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बराय हरबाय। आङो दा नोंथांमोननो नै आंनि दाउ आदार जानायफोरखौ एसे दिन्थिनो होननानैनो भिडिअखौ बानायबाय दे लोगोफोर। अननानै भिडिअखौ नायलांबाय था। आं दायो बेवहाय गुन्दै बिनिफ्राय मा बुङो माइरं बेबायदि गलायनानै आरामसे होबाय नै। जि आराम जाखादो। नायदो हाग्राबो खाना होखादोंमोन आङो। हाग्राफोरखौबो जाबाय जानायालाय। जा आराम जाखादो नै। बेलासिनि बेयो बेलासिनि आदार। हाग्राखौ नै बे मोनसेखौ जाजोब्बाय। हाग्रा माने लटा खानानै होदो आरो बिलाइ गोथां मोनजायाखैना आंनि फार्माव एकदम हाग्रा गैथारला। बिसोरो जाजोबनानै नै सिथ्ला बायदि द्लु द्लु खालामजोब्बाय साफानो। बैथिं आरो माखासेया जि माने नै उतपात खालामगासिनो दङ जानो बेसोरखौ नुनानै। बैफोरखौ दिनै हरजोबगोन गिदिरफोरखौ। बिदै दैनायफोरखौ आं हरजोबसिगोन। नै जा आरामनो जाबाय थाबाय। बिनिफ्राय नै बिथिंनियाबो जा उतपात खालामगासिनो दं नै बिसोरनो हैलायनोसै लोगोफोर नै। बेलाय नै बेयाव गलायना हैनोसै गुन्दै आरो माइरं लाबाय। सिङाव माइरङा दङ नै आरामनो दैजों गलायनोसै लोगोफोर। नै आदारखौ होबायना आङो आरामसे गलायनानै गुन्दै माइरं देखो होबाय। सोरबाफोर माने गोदान बोसोरनि पिकनिक जानोब्ला आरो मा बुङो लास्ट डिसेम्बरनि खानाफोर जानोब्ला लकेल दाउ नांगौब्ला लांफैजागोन। आं दाउला दाउलाफोरखौ फानगोन लोगोफोर। नै जा जाथाव जाथाव जा मोजां मोजां जाखाना दंखायो। दाउ गुज्रें नांगौना ना प्लेन नांगौ आरामसे दंखायो लोगोफोर। थ' नै सोरनोबाफोर नांगौब्ला जा मोजां मोजांखा साइसनि बिराद टेस्टि जाखादो जानो। जि मेजेम जादो लोगोफोर। सानफ्रोमबो टाइम मथे दाना मा बुङो आदार मोनजायोना। आं नै गुन्दै होयो आरामसे। आरो बे दाउजोफोरा बिदै दैदो नालाय लकेल, आं बेखौ फिसा जाहोगोन मेचिनाव होगोन। थ' माबाखौ बे दाउलाफोरखौ फानगोन आरो आंनो नांगौ बायदि रेसु मिलायनासो आं लाखिगोन नालाय। थ' दाउलाफोरखौ फानगोन सोरनोबाफोर नांगौबा नै जा समायना समायनाखा मोजां मोजांखा दाउलाया। नायदो सोरनोबाफोर जुदि नांगौब्ला लकेल दाउ नायदो बिराद साइसनि दंथारो। जोंबो जादों आरो थिं खिन्थानि नै आङो गन्द्राखौ रिपेयारिं खालामगासिनो दङ। नै बिहामजो सासे ओमफ्राय बिजावजालि बिसोरो माने हा खोगासिनो दं आरो। बे गन्द्राया गोदान ना माने बे हाखर हालाफोरखौ हा गैयिनि थाखाय खोनो हायाखैमोन। दा हा मोनबाय नालाय दा आरामसे खोनानै आंनि जे न'खौ माने प्लेन खालामनो थाखाय दा हा खोगासिनो दं आरो। नै बेफोर हाखर नालाय हाखरनि थाखाय आरो ओरैबायदि हाद्रि जाबाय माने मा बुङो बिफां फांसे गैला। नायदो लोगोफोर जा हाग्रा दङमोन, हाग्रा दंफां फिसा फिसा दङमोन, दा जेबो गैला। ओरैबायदि धुला माने माइखौथ' बेयाव गारनानै होनो हाखाया, रुमावसो गारना होनांगौ न' सिङावसो। थ' नायदो बाहेराव बे माने मा बुङो दाना बासोनाव बेबायदि गुन्दैब्लासो आङो बाहेराव होफैयो आरो। बे मोनसे जालि नङा बेबायदि ओरैबायदि धुला जाबाय हाद्रि। दा पाइपजों आं दै होगोन सानदों आरो। दा पाइपआ माने आंनि गन्द्रासिम मोनफैया दंखलनिफ्राय बा मटरनिफ्राय। थ' बिनि थाखाय दा बायनानै माने बेबायदि लाबोयोब्ला होगोन होननानै आं सानदों माने होथारनांगोन लोगोफोर। बिराद हाद्रि माने गय दुखा गोलैयोबाथाय गियो बिरखावो बेबायदि आरो। नै गयफांनि सिङावसोना आंनि जालि न'आ बेबायदि आरो। ओमफ्राय बे गयफांनि साइडआव गन्द्राखौ बानायदों आरो आं बेबायदि। देखो दाउ फिसिना बिराद इन्टारेस्ट नाङो आं।
लोगोफोर सोर सोर दाउ फिसिनानै मोजां मोनो गोसोबानो ख्रेब ख्रेब बुथारनाबो जायो आंना गोसो जाब्लानो दिनै दाउ जागोनबाथाय जाखाबाय रेरु नायथारा आरो नै जा मोजांखा सोरनोबाफोर जुदि लकेल दाउ नांगौब्ला लांफैबानो जाबाय नायदो आखाइ फारसेजोंनो भिडिअ बानायबाय थादो नैबेथिं मा बुङो गुन्दै होनाया नायदो फ्लाप फ्लुपबाबो नायदो आरो अननानै भिडिअखौ लोगोफोर दायो बै गिदिरफोरखौ दिनै लांगोन नालाय बिसोरखौ लांजोबगोन थ' बेफारिया बुंहरदो आदार होनो नाङा दे बिसोरखौ मा समाव लांफैगोन मा समाव लांफैया बोरै मिथिगोन ना लोगोफोर बिनि थाखायनो बिसोरनो आङो बिसोर बुंनाय बायदियै आङो दा गुन्दै माइरं होलिया माइफोरखौनो एसे गारसावना हैनोसै आरो लांफैया आंनि दाउआ माने लगन थागोन ना बिनि थाखाय दा माइखौनो एसे गारना हैनि आङो दा बिसोरनो गुन्दै होलिया नै आं बे बिदै दैबाय ओरैनो माइसो होयो दे लोगोफोर आं बेलासेबो दा माने थान्दा दिनखाय आं बेलासे मोनाबिलिनिखौ 3:30टासोनिखौ दायो आङो माइ होसिगोन दा सानजौफुंनिखौबो आङो गुन्दै माइरंखौनो होबाय फुङावबो आं गुन्दै माइरं होदों दा 12टा बाजियावबो नै गुन्दै माइरंखौनो होबाय मानोना थान्दा जाबायना आं गुन्दै माने माइरं बिदि गलायनायखौ होलिया थान्दा नालाय 3:30टासो बाजियाव आङो माइ गोरान जाथोसै होननानै माइखौ गारनानै होयो आरो आंनि रुटिना एसे सोलायदों बे गोजां बोथोरनि थाखाय मानोना आन्दाज लायै आदारखौ होनांगौ माने आदार होनांगौ होननानै होबाय थाब्लानो जाया दाउफोरा बेराम जायो थान्दा जायोब्ला बिनि थाखायनो बिसोरखौ बिराद आदराव लाखिनांगौ नालाय बिनि थाखाय आङो नै दा आदार होनायखौबो सोलायबाय लोगोफोर दा बे गिदिरफोरनो आं माइ एसे हैनोसै मानोना बिसोरखौ दिनै लांगोन नालाय बिसोरो माने बुंदों जे गुन्दै बिदि माइरं जाहोनाङा होननानै नायनानै थांफैनानै बिनि थाखाय बिसोरनि जिउआ एसे सान्ति जानायनि थाखायल' एसे माइ गारनानै हैनोसै आङो लोगोफोरथ' नोंथांमोनखौबो लांफानि नायदो लोगोफोर आरो आंनि बे दाउ गन्द्रा दै नै दाउ गन्द्रा ओरैबायदि क्लिन ओरैबायदि साफा लाखियो आङो बिनि थाखायनो बेराम जाया मानसिफ्रा साननो हागौ माने बिदै दैबाय थायो माबाबाय थायो बा बिराद दाउफोरा बुरजा दाउखुमै जानो हागौ होननानै सानो नाथाय आं बेबायदि गाज्रि लाखिया नालाय नै बेबायदि ओमफ्राय जा बुरजा खादा रिजेक्ट लाबोना दोनफैदों दाउ माने खाथाखौ खालामनो थाखाय थ' खानाय जायाखैनो खानांगोन एसे जुगार नांगौ जागोन आंनो औवा नांगोन बिनि थाखायनो खायाखै दा हायावनो दैयो आरो दाउआ लोगोफोर जि साफा खालामना लाखिखायो नै लोगोफोर एसेल' माइ हैनोसै बेफारिफोरनि खोथाखौ लाखिनानै नै बेवहाय 1 केजि एसे माइ दङ दाउआ दङ 150टा थ' नै नायदो माइखौ होबाय आङो जा बिरखावो बिराद हाद्रि लोगोफोर मा खालामगोन दै होथारनांगोन आङो नै ओरैबायदि दिनै लांजोबगोन आरो बिसोरखौ दा 3टासो बाजियाव बेनिखायनो माइल' माबा आदार होनाङा होनना बुंनायखाय बोरै दोनो आदार होआलासेनो बिसोरनि लांफैयाखौथ' गेरान्टि होनो हायाना बिसोरथ' आरो बबावबा मोनबा लाङाबोथ' जानो हागौ ना बिनि थाखायनो आङो आदारखौ होबाय आरो जि साइसनि गाहाय लोगोफोरनि बिराद मेजेम टेस्ट जाखादो एख' बिराद मोजांखा जि साइसनिखा थ' लोगोफोर आंनि बे आदार होनायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय आं गाव भिडिअ'आव नुजायासै आंनि दाउफोरखौनो खोन्थाबाय थ' आंनि भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो लोगोसे आंनि बे चेनेलाव गोदानब्ला सोरबाफोर गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोसे बेल आइकनखौबो थुदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननिसिम थाबैनो नुनो हायो बेबायदि हिसाबै बेल आइकनखौबो थुदो होमबा लोगोफोर थ' नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ आरोबाव लोगो मोनफिनगोन बे समसिम इसोरा बयखौबो मोजाङै लाखिथों आंखौबो मोजाङै लाखिथों थ' दोननोसै लोगोफोर बाय बाय